सान्दुं गोसायावनो नै जोंना दिनैसो दाखालि हाग्रामा सार महिलारि देरहानायनि पार्टिखौ दिनैसो जादों। ओरै संग्रा आरोना मेथाइबो खनगासिनो दं सिंगारफोर दङ। ओरै जाग्रोबाय दाखालि BPF देरहानायनि पार्टि दिनैसो Cara satu kameran ya. BPF देरहानायनि पार्टिखौ दिनैसो जादों लायनै आदा मेलेगानि अननायाव दिनै होबाय आरोना जोंना सोलिबाय थागोन दा नै आलासि बिथांमोना ओंखाम जानानै स्टेजआव फैबाय बिबुंथि लाखिगोन दा बे समाव दसे मेलथ' नङा दसे सावरायनाय आरो बेखौ दैदेनगोन बर' भाषा थाइबारिनिनो प्रेसिडेन्ट बिथाङा मेलखौ डाबल बेदर लाबावदो बेदर लाबाव माखासे बिबुंथि लाखिनो थाखाय
आङो सारखौ र' गुरै खावलायनाय जाबाय दा सारा बेफोरखौ लाखिनो थाखाय दाख्लै देरहानायनि पार्टि हो बेदरा डाबल डाबल हो खा रखा कि खाबो फारा नायनि रे जायगानि सिबारि गान्दा दे गलब गलब दे आरो ना दाख्लै हाग्रामा सार देरहानायनि पार्टि दिनैहाय फुरा आदा मेलिगानि अननायाव होबाय दिनै जागासिनो आरो सिंगारफोर दं 10 जनसो सिंग्राफोर दं आरो ना राहुल आरो मांस ने लाबाय दे मांस ने औ देरहानायनि औ दाय लाफै ओरै संग्राफोर बयबो मिथिखागौ दा बिथांनि एसे साया जाहांबाय नै बेहाय